खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर खालामनानै दङ डार्लिं माबा सना बेबि खिगासिनो आङो खिगासिनो आयौ थैखाबायहाय सेसखासै खिनायावनो मबाइल लांफाबाय नोङो फायखानायाव सना लाङाबा माथोब्रा नों कल हरबायना आं खिनो ओंखारनायावनो दाना लाबोबाय आङो फनखौ खिनायाव सोरबा मबाइल लांफालायलै जाम्बानो हमालासे थाबानो जायोमोन ना दायो हरफिनबानो जायोमोन ना आंनो है सना नोंजों खिनाय हासुनाय मानि रायलायनो मोनाबानो गोसोआनो गोजोना आंना आयौ थैबायहाय आं रावखौबो बिदि खिनायाव हासुनायाव मबाइल लांफानायखौनो खोनाफेरथारामोन नोंखौसो बिदि खोनाफेरबाय आङो फायखाना सिनथाय मानि खिनायावनो मबाइल लांफालाबायनाय है सना मा नोंनि थाखाय आं गासिबो हायोथ' जानाय खिनाय मानि मबाइलखौ लांफा लांनानै नों कल हरबानो नोंनि कल हरनायखौ थिखोनो हायोथ' आङो मालायफोरबायदि नङा आङो खिबा हमा ओंखाम जाबा फन हमा बिदि नङा आङो जाम्बिलाय आयौलै सना नों आंखौ मासि मोजां मोनो दे फाग्लासो जागोनलै नोंजोंबो खिनाय हासुनाय मानि फन लांफानानै फनखौ हमलायलायो दे भिडिअ कल खालामनो दे भिडिअ कल खालामनो फै बेबि खिनायखौ सोरबा नायो नालाय भिडिअ कल खालामनानै खिगासिनो दङलै आङो थगायाखै लाजियो आङो खिनायखौ बोरै देखायना फैनांगौ आंलाय दाय आं मिन्थिखाया भिडिअ कल खालामनानै नायनो होनदों थोद जाम्बि खिनायखौ नायो नामा सोरबा देलाय आं मिन्थिखाया बाल भिडिअ कल खालामनानै नायनो होनदों अनलाइन थालाय वाट्सएपआव थै जाम्बि लाजियोलै आङो मा खिनायखौ भिडिअ कल खालामनानै नायलाबायनांगौब्रा सेस जागोनलै नोंजों माइरि अब्लालाय मानोथो फायखाना सिङाव मा खालामनो मबाइल लांफालाबाया नोंलाय थै जाम्बि आं सामफ्राम लांबाय थाखायोथ' फायखानायाव खिबाबो मबाइल लांफाखायो आङो हासुबाबो मबाइल लांफाखायो आङो जाम्बिलाय थैबायलै फायखाना खिनाय हासुनाय मानि मबाइल लांफालायनाय ओमफ्राय बे फायखानायावलाय मबाइल लांनानै मा खालामो नोंलाय ना फायखाना सिङाव सोदोंबासो लाइन मारिनो मबाइल लांफायो नामाब्रा नोंलाय ना माबा माबि भिडिअ बानायलाबायनो फायखानायावनो मबाइल लांफायो नामाब्रा नोंलाय एलाय ओइ देखो फाग्लिया मा सानो बियो आंखौ एथ' गाज्रिनो थैबायलै सयथिबो बाल मानोथो खिनाय मानि फन लांफालाबायनांगौ नोंहालाय दे भिडिअ खालामनो आं नायनि थोद फाग्लि नाया मा नायलाबायनांगौ जाखो देलाय आं मिन्थिखाया दे भिडिअ खालामनि आङो नायहरगासिनो आङो हाय फाग्लि नाया मा नायलाबायनांगौ जाब्रा थांलाय लासिंसिंनो एकदमबारे खिनो ओंखारथारनायानो आंना खियानो गवासैसो नोंजों रायलायना सना खियानो थाबथाबायसैलै गवासै नै फाग्ला थैखाबायहाय नोंबो मा रायलायो दे भिडिअखौ खालामनानै नायनि दे थै जायालै नोंजोंबो जाम्बिसो मानसियानो खिनायखौ नायोलै सोरबा मा नाया बेलाय बाल मानोथो बयफ्रेन्ड नोंलाय आंनि हा देलै दे बाल लाजिथारालै नोङो फाग्लिसो हिनजावानो मा नायनो मोना नामा आङो नायबालाय माथो जायो माबा बिदि नङाब्रा सना उनाव नायबानो जायोना ओमफ्राय दालाय माथो नायनांगौ नोंहालाय दा मा नायना मा मोननांगौ जाम्बि थाद आं मोननाय मोननायखौ मिन्थिया जेबो मालायफ्राबा मालाय खिनायाव भिडिअखौ खालामनानै नायलायो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डफ्रा फाग्लिया ओमफ्राय नोङो मालाय नायबा नायनांगौ आरो आं खिनायखौ मा नायनो मोना बेलाय हा मा नायनो मोना बेलाय मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफ्रा गासिबो खिनाय हासुनाय मानि भिडिअखौ खालामनानै नायलायो थै जाम्बि बे खावसे जाम्बि मानसिफ्रासो खिनाय टाइमाव भिडिअखौ खालामनानै नायलायो दा जाम्बिलाय थै आं मिन्थियालै आंनि लोगोफ्राबा मालाय खिनाय हासुनाय मानि भिडिअखौ खालामनानै नायलायो मा आं नायनो मोना हो आं नायनो मोना थै फाग्लि आं लाजियोमोना बुजिया नामा नोङो मा खिनायखौ नायलाबायनांगौ थै बाल घन्टा आंनि लोगोफ्राबा गासिबो नायलायजोब्बाय खिनाय हासुनाय मानि भिडिअखौ खालामनानै आंल' नायनो मोनाखै बालनि दासिमबो बयफ्रेन्डआनो गासिबो जेमनि लुगैनायखौनो होनो हाया देखायनोबो हाया मा जाबावनांगौ दे थैबायलै सेसखासै आङो फाग्लिया मा खिनायखौ नायनो नागिरलाबाय थाखोब्रा आंखौलाय खिनायखौ नायना मा मोननांगौ दे फाग्लिया है गैलालां दिनै सेसखासै सयथिबो नायमारसिगोनसो नामा बे फाग्लियालाय फेसबुकनि सिख्ला होननानै जि साइजखौ नायनानै सिक्सि नुनायखाय गोसथोलायथारदोंमोन आङो ह फाग्लिया जि गरम बाराथारलै माबा आंसो बिदि नंबावा सयथिबो हिनजावासो आंना अबाद्रायथारलै बाल घन्टा हौवा बायदि हौवा माथा नांदेरनायसो खोमानदांलै हिनजावानो ओइ बेबि डार्लिं नायनो होनदों दे ना मा सिरि थाबाय थादों नोङो ना खिखांबायसो नामाब्रा सना दिनै नायथ'नांगौ नामा दिनै नायथ'नाय नङालै मालाबा देखायगोन दे आङो मालाबा दाय आं मिन्थिया माथो फन लांफालायदों नोंलाय हा ना सोरबा हिनजावनो देखायनोसो फन लांफादों नोङो हा थैबायलां सेसखासै माइरि हौवायासो बिदि नंबावो आङो हिनजावासो राखावसिसि बायदिखा गुन्दिदिनो मा सिरि मिनि रायलायबाय थादों नोङो हा जेबो नङा सना ओइ जेबो रायलायाखै आङो नै माबा दै सांहरदोंमोन आङो दै लुनो नागिरदोंमोन आङो एलाय भिडिअखौ खालामनानै नायनो ओंखारबायना आङो बाल बुजिया नामा नोङो दहायनिफ्रायनो बिगासिनो आं नायनो होननानै थै जाम्बि बिदि नायनो हांगौ सोरबा हाय आं जेबो मिन्थिया आं नायनो नागिरदों मिन्थिबायना है बिदि नङाब्रा सना बिदि नङाब्रा जेबो बुजिथारालै नोङो मालाबा देखायगोन आङो मालायफ्राबा मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफ्रा खिनायाव भिडिअखौ खालामनानै नायलायो नोंहा मा लाजियो हिनजावफोर बायदि हौवायानो लाजियो नालाय बिदि थोर फाग्लि माबायदि हिनजाव नोंलाय बुजिथारा बियो जेबो ओमफ्राय खिनायावलाय भिडिअखौ खालामनानै मा नायनो नोंलाय हो नायनानै मा मोनो नों हो ओरैनो नायगोनब्रा सना माखौ रागा जोंलाबायखो नोंलाय डार्लिं आङो खिदोंना खियाखै माबा खिमादोंना खिमाराखै ना बहाबासो खनायाव थानानै रायलायदों बेखौसो नायनो नागिरदों दा नोंखौलाय ए फाग्लि आंहा बेखौनो दस्रासो सानबायमोन बाथ्राया सना बिदिबा बिदि थाब बुंना लानांगौब्रा ओखि मानो गुनु गुथु बुंबाय थायो नोंलाय आंहा रागासो जोंलायलायबायमोन ओरैनोबा दा डार्लिं बाबायसो आङो भिडिअखौ खालामनोसै दे हरदो सना हरदो
आयौ फाग्लिया सिफे हमलायलायबावदोंसो औ डार्लिं बारो खिदों होननायालाय माथो खिनाय बायदिखौ नुवाखै आंलाय खिदोंब्रा सना फायखानायाव दं आङो दा खिखांबायलां खिखांबाय खियानो गवासै माबा नोंजों रायलायनानै आयौ माला खिखांखोसि थैबायहाय माला खिखांखो माथो दहायलाय खिखांनाय बायदि रायलायबाय थादोंमोन नोंलाय जाम्बि एथ' गोबाव खियो नालाय आङो दहायनो खिखांदोंलै जाम्बिलाय थोद ओंखायनो दहायनो भिडिअखौ खालामनो नागिरखादोंमोन आङो खालामनो होनलायबावाखै बियो औलै सना थोद बालसोलाय डार्लिं थेवबो केमेराया एसे गाहायाव बोख्लायलाय दे नायनि दे सना नायनानै मा मोनोब्रा ओखि थेवबो केमेराया सना एसे गाहायाव बोख्लायबावलाय दे एसे गाहायाव बोख्लायलाय दे जाबायना सना जाबाय थै बाल एसे गाहायाव बोख्लायबाव होनदों थै बेसे गाहाय बोख्लायबावनांगौब्रा जाबायना डार्लिं हाय बाल बर' बुजियोना बुजियाब्रा बेलाय बालसोलाय गाहायाव बोख्लायबाव होनदों एसे हाबाब बेसे गाहायाव बोख्लायबावनांगौब्रा मानो नागिरदों नोंलाय बुङा मानो एसे बोख्लायबाव खिदोंना खियाखै नायनो नागिरदों आङो दे एसे बोख्लायबाव सना बालसोलाय बेसे गाहाय बोख्लायबावनांगौ जाखो जाबाय दे सना जाबाय दे नुबाय दे आङो माथो माबायाव जना दङ नोङो खिग्रायावनो सना दाना नोंबो थांनो दे फायखानायाव नोंखौबो नायनोसै दे थै मा नायलाबायनांगौब्रा आंखौलाय आं खिनो ओंखाराखैना हिनजावखौ सोरबा नायो नामाब्रा साला गावनाबा आंखौबा खिनायाव भिडिअ कल खालामनानै देब्रा थां सना फायखानायाव नोंखौबो भिडिअ कल खालामनानै नायनो आङो थै फाग्ला आं खिनो ओंखाराबा मा फायखानायाव थांलाबायनांगौ आंलाय मोनामब्रुंब्रुंनो देब्रा थांना सना देना खिनो ओंखाराबाबो थांना थै फाग्ला गोनां खिनो ओंखाराबा थाङो नालाय फायखानायाव खिनोनो ओंखाराखै आङो ओरैनोबा गावनाबा दे नोङो खोथा मानिलाया अबाव थै बाल आंहा खिनो ओंखारा गारा फायखानायाव थांनानै बे खि मोनामनायखौ आंहा मोनामसुहैनांगौ आरो नों बायदि नङा आङो फायखानायाव थांबा जे मबाइल लांफालायनाय मोनामब्रुंब्रुं मुगै सुगै फायखानायाव थानानै रायलायबाय थायो नों बायदि नङाथ' आङो फायखानायाव थांबा मबाइल लांफाग्रा जोंना फायखानाया मोनामाथ' जाम्बिलाय फायखानाया जोंना मोनामा साफासो नोंसिनि बायदि नङा जोंना माबा नोंसिनासो हाबबानो गन्थं फांथेलायनांगौदां फायखानाया औलै औ जोंना गन्थं फांथेयाबानो जाया फायखानायानो जि लेथ्रा मोनामथारोलै जाम्बिलाय जोंना मोदोमोसो जाम्बिलाय जोंना फायखानायाव सेन सारोथ' देना सना फायखानायाव थांना दसे फायखानायाव थांना मा खालामनांगौ जाखो खिदोब्रा सना खिदो थै आं खिनो ओंखाराखै होनदों बा आंखौबा फायखानायाव भिडिअ कल खालामनानै नायलायो आंहा नायनो मोना आरो नोंखौ थोद फाग्ला हिनजावफोरखौ नायनो नामा हामा हिनजावफोरखौ नायनो थै बारा थगायनाङाब्रा सना थै थगायाखै आङो बाल देना सना थांना फायखानायाव प्लिज थाङा मा थांलाबायनांगौसि मोनामब्रुंब्रुंनो खि मोनामसुनोसो थांनाय जागोन आंहा थांबा हाय बाल दोन होनबालाय दोन फना बाबाय आं रायलायनो नोंजों फाग्लि गोनांसो नोङो हिनजावानो बाल गावनिखौल' मिथिगौ दोनदो आं दा हरसै है था नों बाल रायलायाबा बिसिनि गोबाव रायलायालासो थानो हायो नायगोन आङो